मोजां हो दे मोजां हो बिराद मोजां रोंदों माथो नोङो दे होगासिनो दं हेलो एवरीवन वेलकम टू द न्यू एपिसोड नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैथ' 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जोंनाबो दिनै जिंगा बिलो गुदि बर' थुनलाइ आफादानो माने जोंनि जायगायाव आरो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दं माखासे सारमोनबो दंफैयो दा बेखौ दसे नोंथांमोना नायलांदो भिडिअ दिन्थिबाय थानोसै नोंथांमोना ओमफ्राय इथिंजाय मुंख्लं खाम्फा आरोना लोगोफोर ओमफ्राय बैयाव फिरफिला थाबाय दा ओमफ्राय दान्दिसे उनाव फिरफिलाखौ बिरहोगोन आरोना लोगोफोर इथिंजाय माखासे सारमोना दंफैयो बिथांमोना दा बिरहोसिगोन आरो मानसिफोरबो दंफैयो आरो दा दसे उनाव जागायसिगोन बिरहोनायखौ दिनैनि बे हाबाफारिखौ जों बेखेवनो आखायाव लाबाय बेनिखायनो खना खनला थानाय रायजोफ्रा जों नैबे फिरफिला बिरहोनाय जायगायाव जों नुजाफैयो दिनैनि बे बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसन सानखौ फालिनो थाखाय जोंनि जिंगाबिल प्राइमारिनिफ्राय जागायजेननो आखायाव लादों दा बेयावनो नुजाथिफैनो हानाय जोंनि जिंगाबिल BSSनि प्राइमारिनि आफादगिरि बिथां माजबाद आन्चलिक बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फैलाव सार बिथां दा बे फिरफिलाखौ बेरहोनायाव जोंहा दिदोमैनो जोंनि प्राइमारिनि गायसनना लाखानाय आफादगिरि बिथां दं बिथांखौ दिनैनि बे बर' साहित्य सभानि गोथार फिरफिलाखौ बेरहोनो थाखाय आं गुरै खावलायबाय लोगोसे बिथांखौ हेफाजाब होगोन बिथां बिलिफां नार्जारि सारा बिथांखौ आं आवगायनो खावलायबाय बर' राव गेवलांथों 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 बर' राव गेवलांथों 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 बर' थुनलाइ जौगाथों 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 जय बर' हारिनि जय बर' हारिनि जों सोलोंगोन जों सोलोंगोन बिमानि राव जय बर' हारिनि जय बर' हारिनि गोजोन्थों आफादगिरि सार बिथांखौ गुरै खावलायनाय थाबाय सिबिजाथाव जोंनि बे जिंगाबिलो गुदि बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय जायगा आरो मुंख्लं खाम्फानि जायगायाव सफैनो हानाय जिंगाबिलो गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि रबेन्द्र बसुमतारी सार आरो बे समाव जों खाफाल मोजां होननानै बुंनांगोन माजबाद गुदि बर' माजबाद आन्चलिक एबसुनि गाहाय नेहाथारि मानिजाथाव फैलाव ब्रह्म सार दिनै जोंहा 16 नभेम्बर बर' थुनलाइ जोनोम सान एबा गायसननाय सान दुलाराय बर' थुनलाइ आफादनि 73 गायसननाय सान लोब्बा लानानै जोंनि जिंगा बिलो गुदि बर' थुनलाइ आफादाबो देग्लाय नैथि फिरफिला बिरहोनाय एबा जथुम्माखौ सानसेनि हाबाफारिजोंनो खुंलांनो आखायाव लादों दा बेयाव जोङो सम बायदि नेदोंबाबो जे एसे मोनफैबाय बेजोंनो जों फिरफिला बिरहोनो आखायाव लाग्रोनाय जाबाय जोंनि सावराय मेला जोंहा रायजो राजाफोरनो सेथि बोसोरारि जथुम्मा जोंनि खरस जानाय बेखौ जोङो दा मेलाव फोसावनाय जागोन दा दिनै जोंहा गोथार फिरफिलाखौ बिरहोबाय जोंनि बर' थुनलाइ आफादा थांनाय 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बासुगावआव थानाय गोदोनि क'क्राझारनि दानि बासुगाव गोदोनि जोंहा आफादगिरि हाइजेर आरो नेहाथारि थावजेन सनाराम थावजेन बिथांमोननि दैदेननायाव जोंनि बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन बासुगावआव दा बियो जोंनि मोनसे गोग्गाथाय
आरो जौगाथाय जों बुंनानै लानांगोन। जोंनि 73थि बोसोरारि जथुम्मा एबा गायसननाय सानखौ दिल्लीयाव नै दिनै खुंफैनाय लानाय जादों। बेयाव जोंहा बर' थुनलाइ आफाद आरो एबसुजों जयै आरो मा होनो बेखौ हारिमु आफाद जयै खुंफैनाय जादों। गोग्गोम जादों होननानै जोङो बाथरिफ्राव नुनाय जादों, ससियेल मिडियायाव जों नुनाय जादों आरो जोंनिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों सानै सोद्रोमा थिनहरनो हादों। जोंहा गाहाय नेहाथारि राजकुमार ब्रह्म आरो जोंनि सोद्रोमा सिमेन्ट गामिनि दन्दा बसुमतारी होननाय आदामोनखौ जों सानैखौ दैथायहरनो हादों आरो मोजाङै बिथांमोनहा बाहागो लाहैनो हादों। मैया बड'लेण्ड महोत्सबमोन, बेयावबो गाजा गोमजा जादों। 11टा बाजियाव सानजौफुनि 11टा बाजियाव फिरफिला दैखांदों आरो बिराद मोजाङै जादों होननानै जोङो नुनाय मोननाय जादों। दा जोंहा मैया मा होनो बर' थुनलाइ आफादनि मोनसे प्रेस मिटबो होनाय जादोंमोन जे जोंहा बर'नि बाथौ हारिनि 28 जानुवारि नामा नैथि मंगलबार बेखौ सारा मुलुगावनो बाथौ सान होननानै फोसावखानाय हिसाबै बर' थुनलाइ आफादा सानस'नो हायै मिथिनो हायैयाव माने थारिखखौ लानाय जादोंमोन। दा बेयाव मैया मा होनो 12टायाव दिल्लीनि मोनसे गेस्ट हाउसाव सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि बे मा होनो नैथि मंगलबार माग मासनि नैथि मंगलबार गोथार बाथौ साननि थारिखखौ सोलायनानै जानुवारिनि 10, 11, 12आव डिमाकुसियाव जानाय मेलखौ लाखिनाय जाबाय आरो दा आसा खालामदों जोंहा मोजां जादों, मोजाङैनो सावरायबाय। दा बेखिनिखौ आङो दिनै फोसावनाय जाबाय। दा आं गोलाव बुंला, जोंहा दिनै नैथि बोसोरारि जथुम्मा जों सानसेनि हाबाफारिजों जाब जुब खुंलांनो आखायाव लानाय जादों। बेयाव जोंहा रायजो राजाफ्राबो मोजाङै बाहागो लाफैनो हादों आं आसा खालामदों। दा मा होनो जों दिनै आं गोलाव बुंला, दा जोंहा मेलबो दङ आरो नै सानदुंआबो थिं दा नैथि हाबाफारियाव मा दङ जोंहा नेहाथारिया बुंनानै हाबाफारिखौ फोजोबगोन होननानै आं खावलायनो थाबाय आरो आंनि दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय बा सुंथाब बिबुंथिखौ आङो बेखिनियावनो बुंनानै फोजोबबाय होनना फोसावबाय। गोजोन्थों। जोंनि बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं खाम्फायाव बिबारखौ बावनो थाखाय गुरै खावलायहरबाय। जिंगाबिलि गुदि बर' थुनलाइ आफादनि 73थि बोसोरसालिया जों लोगोसे दिनैनि बे 16 नभेम्बरखौ मोजाङै मोजां बर' थुनलाइखौ नांगौ, रावखौ नांगौ। दा बेबायदिनो जोङो माखासे थाखानाय बायदि जों दिनैहाय बिबान खामानिखौ मावनानै साक्सेसफुल खालामबाय आरो फिरफिलाखौ जोङो बिरहोबाय। जोङो रोजा रोजा साबायखर थाबाय। आं गुरै खावलायबाय। जा सान्दुंआबो जोबोद गोसा, ओंखायनो दसे सम मा नाम मोनलाय नोंना खोन्थालाय? नि नाम खोन्थालाय? थाइबासो। दे थाइबाखौ दिहुनलाय माबायदि? दैमारि थाइबा होनो आरोना लोगोफोर। नोंबो फैदों आरोना? दुगैना फैदोंना फैयाखै नोंलाय? दुगैनाङा, मोजांसो। मोजांसो? दे जायो दा। साफा दे जायो दे। ओमफ्राय लोगोफोर फिरफिला बिरहोनाय ओमफ्राय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। दा माखासे मानसिफ्रा आलासिफोर बा रायजोफ्रा बैथिं जिरायना दंहैयो आरो ओरैजाय। ओमफ्राय दा दसे थानोसै आंबो इयाव, दसथाना दा थांसै आरोना। दा साइथ सभानि फिरफिला बिरहोनायाव फैनाय रायजोफ्रा इथिं जिरायना दं आरोना लोगोफोर। ओरैजाय नायदो नों, ओरैजायबो दं, ओरैजाय रेस्ट लाबाय आरो जिरायना दं आरो इथिंजाय। हाय होनहरदो। हेलौ लोगोफोर। हेलौ लोगोफोर, बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब बानायना होदो अनना। आदसा
बिथाङा मोजां मोजां भिडिअ आदा मा दं ओरैजाय जों माने दसे जिरायना दं आरोना लोगोफोर दसे रेस्ट लाबाय माने माबायाथ' जोबथ'बाय नालाय फिरफिला बिरहोनाय बिदिनो मुख्लुमफोरनि बिबार बुनाया दसे जिरायदों आरो साहा लोंनोसै बुटफोर जानोसै ओमफ्राय थांसै आरो दं फिट दंजोबो आरोना इथिंजायनि आइजोफोरबो दंफैयो